दा खामानियाथ' गासिबो नोंनिनो जोब जाहैबाय नालाय, नोंनि अननायाव। दा बे हिसाबैहाय 77, 1977, 25। जेखिजाया नों आइया श्री कृष्णनि नामै इसोरखौ जोंथ' खालामखाबाय, नङा होमबा? बिनि बाथ्रा बारा थाला। नों एफा एफाब्लाबो नोङो दा एसे नोंनि गोसोजों प्रे खालामनानै अम सान्ति खोन्थाहरदो। ओमफ्राय नों सान्थि हरखांबानो बे आदाया बेखौ हासिगोन नालिखौ गेहोसै। हाखांनानै औ। बे सानसे ना? रेबन हाखांनानै बे अम सान्ति, अम सान्ति, अम सान्ति। जाबाय ना? औ, दा जोंथ' आदाखौनो गायसनखाबाय नालाय गारजेन हिसाबै। दा आदायानो, आदायाबो आरोबाव इसोरनि नामै हयथ' फंनैसो एसे आर'ज खालाम। औ, हेल' र' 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 औ शान्ति, औ शान्ति, औ शान्ति। नों अम होननानै होथारदो। अम दैया दैया दरा खेवदो, दरा खेवदो। दे, जाबाय दे। फैदो। औ, दै सान्तिया सिगां सिगां। जोंना गावबुराया थिगखालै जोंना ने। ओइ दे। जय जोंनि गोदानाव हाबनायनि, गोदानाव हाबनायनि जय, गोदानाव हाबनायनि जय। जय। बयबो हाबजोबदो। जय ब्रह्मणि, जय ब्रह्मणि, जय ब्रह्मणि, जय जय। देब्रा, गावबुराया एसेनो हर। जाबायब्रा, नुबायना बिलाय। औ, नुबायलै, नुबाय जायोब्रा। जाजायोलै, जाजाया माथो। माबा दाम खमनि मबाइलखाय खहे खदैसो नुलाजोब्बायलै। आं गंसेखौ लाबोआखिसैना, गासिबो खेबजोब्बाय आं। हा, आंहा दा टिभियाव नायनांगौना। सोर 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 दंमोन नायाबा? मा नाम मोनलाय बेना? माबानि ओइ खोरोमदावनि थेंगा। औ। फैसा रानिया खम नङा।